Hello. English फैलाबाखै? अबेयावबो लिरजागोन ब्रा ने मा जानखै? अबेयावबो लिरजागोन दे। दे एता एता उलायल'। Hello friends. So दा मर्निंनि 7 बाजिगासिनो गथ'फोरखौ टिउसन लानो नागिरदों। टिउसन लाखांनानै नोंथांमोनजों सावरायगोन। All things bright and beautiful. नङा फावदुर। नोङो इसे लासै लासै फराय जाहाथे बेबो फरायनो हानाय बायदि बुजिदो नङाबा इयो एक माने इदि फराय आरो नोङो all things इदि फराय ओमफ्राय बियो all things बुंसिगोन bright and beautiful ना बुंलायदो ओमफ्राय बेबो फरायगोन अके All things bright and beautiful. Da long गथ'फोरखौ टिउसन लाबा माथा गरम जाखायो लोगोफोर एकदमबारे बुजिखाया आरो math बांसिन हार्ड जायो आरो ना गथ'फोरखौ टिउसन लाबा बाट एसे माने क्लास गिदिरखौ टिउसन लाबा एसे फोरोंनायाव बारा खस्थ' जाया आरो ओमफ्राय बाट उन्दै गथ'फोरखौ टिउसन लाबाथाय फोरोंनायाव बिराद खस्थ' जाखायो आरो flower दा बिसोरो क्लास 5 सासे 4 आरो बिसोर साथामा क्लास 5 एकदमबारे रिडिं फरायनो रोङा सेन्टेन्सखौनो दाबो मोजां फरायनो रोङा आरो ना बानन खालामनानै sing he made माथा गरम मोनखालायो गथ'फोरदो glowing color. Hello guys, welcome back to my channel. So Abwi mwnhanao फैदो जोङो ओइलाय आबैया इसिना हरब्रा आबैखौ जो आइबो फैदो हाय बेमारानो जोबला ने आबै मा मोनलांगोनथाय आबै मोनहानाव बिबार थानाय लांनो फैदोंमोन आं मोनना मोनाखै वेट आं बिबार थानायखौ खोन्थिगासिनो नोंथांमोना बिबार थानायखौ नङा सरि दे बिबारखौ Oh no जाबाय एल'भेरा बहुत मोजां दे बे बुस्थुआ खिन्थु एल'भेराया ओमफ्राय बिथिंजाय लागोन आङो नै बे बिबारखौबो लागोन ओमफ्राय बिथिं जाबाय सिजौ जै आफा बोराइ बाथौ ओइ आबै बैनि आबैलै नै आबै हायोबा बिनि बे थानायखौबो हरबानो जाबाय दिन बोले सारारात रात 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 मोखांनो दाला मोखां जाबाय बर'नि मोखांबाथाय बिराद गोदोर गोदोर जाखायो ओमफ्राय थाबनो बैसो जानाय नुयोना जोंनि मोखांफोरखौ ओमफ्राय हारसाफोरनिया मालाय फिसा फिसा टिप्रि टिप्रि जायो आंना मोखांनो दालाखा आरो हाथाइखौथ' बुंजाया बे जाबाय जोंहा आबै दै ओइ आबै इदि गायबा थांगोन आरो बे लटायानो जासि हय दे सोब लटा माने सोब थानिखौसो गायजोबो ने ओइ मोनसेबो खोलिना आं थफाबा खालामनानै माबायगोन गायगोन अ जाबाय दे बेनो बिराद मोजां जायो मोजां नुयो खिन्थु माबा आबै 12 मास बारा खोमाले ने एप्रिल न बुं एप्रिल এতিয়া এপ্ৰিলৰ পৰা ফুলে মানে এতিয়া এপ্ৰিল মে জুন জুলাই 3 মাহ মুঠতে 3 মাহ চলি আছে এয়া মই ললো मोजां नुदों ने सिम्पोल ना हारे बिबार बुस्थुखौथ' मोजां नुखागोन ना ने आबै आं बिबार बिराद मोजां मोनो ओमफ्राय जोंफोरना न'फोरानो पाक्का नङा नालाय ओमफ्राय हानि न' नालाय गायबाबो जाया मालाय आबैना हानानै पाक्का जाजोब्बाय खाल मानसि जोंहा मामा सासे दं आरो ओमफ्राय मामाया न'आव थाया आबै हारसिं थायो ओमफ्राय आदै सासेमोन बेबो हाबा जाबाय बेबो दंहा मुम्बाइआवसो थाहैयो ओमफ्राय आमाइ दङ बे आमायाबो आरो दंहा तेजपुरावसो थाहैयो साख्रि मावो बिदिनो आरो ओमफ्राय आं फाथै बिनो नागिरदों आरो ना गय रायख' नालाय गय रायख' नङा सरि दे माने आं जाया आरो जोंहा मा जायो आरो एलाय जोंहा बैनाहानि फाथै बागाना गय बागाना जोंहा आबौ गैला आबौआ डेथ जानाया लाइक 3 years 3 बोसोर जाबाय न आबै आराय बोसोर न 3 बोसोर जायाखै बे जाबाय फाथै टें टें टें
बिदि आइबायदि नुनाया बिखौबो लाबोगोन आं फांसे ससे ए इदि गालार आनै बेखौ माबायदि गायो हे नैबे थानायानो जायो बेफोर बेनो बिराद आरो थांसे आबै बे बुस्थुआ बारा जाबा जानो बहर दे हरगोन दे आबै थांसे बाय बाय इथिं दे खनसे बाय बाय दासो जाबायलै दा स्रां स्रां जाबाय स' जों दा थांसे ओमफ्राय आइ बेलासिना मोजां जागोन गायना होखागोन ने आइयो माक्सा गानना ला दा पुलिसा फैबाथाय जोंनियाव इभिनिंआवथाय सानफ्रोमबो कारफिउ फैखायो टें टेना टें थांसे ह जोंहा आइया लाना फैगासिनो बिबारखौ नोंनि फाला दे फाथैया ना ला लोगोफोर दा आङो बिबारखौ गायना होखानोसै थाम्फै अरसोदों लोगोफोर गायखांबाय दिनैनि भिडिअ' बेसेमनोसै नोंथांमोना